लोगोफोर दिनैहाय आङो जांख्रा जाहैबावनो नागिरदों माइ गायनो नागिरदों लास्ट आबो जारुल हानांगौ आरो बिस्रावनो थांनो नागिरदों जों आब'दा आंजों दा थांगासिनो आरो नायनो इन्टारेस्टेड बा लांलांबाय थादो मानो बिदिनो भिडिअखौ बेयावनो मालाबा जों मामा मोना ना गुरफैनांगौ बिनांगोन रद ना जानो गोरों आङो ना आङो माबा जायो ना खुसिया जायो आं खुसिया गोथाव खुसिया मासे मानो मोनो साखा आंनो बांसिन जायो नोंथांमोन नोंथांमोनहा बे दैयाव जों दा थांगासिनो दलंखौ बारखांबाय बे ओइ ससेल'सो मोनथारसिगोन बेयाव दिंखिया थायो दिंखिया थायो बे दिंखिया माबाग्रायावनो सानो गोसा दिंखिया खाजायालाय जिबौ नुयो जिबौ दन दाहोरि थायो आरो फ्रिन्दन थायो फ्रिन्दलाय माबा मामोनलाय बै थिखांग्राखौ आं गोसोआव गैलालै नोंसोर आं दा आब'लाहानाव सफैबाय आङो दा दुब्लियाव थांसै आरो दुब्लियाव सफैबाय बारा एवथ'जोबाखै ini karungnya ngapain apa di sana nggak ada ya nggak kayak udah lah boleh ya udah mulai jalan gendang amai sadar di sana mulai kayaknya ada jeng aku sekarang benar loh ini kamu nabu apa di sana kamu nak ayo बेसांखिनि गायखांबाय बेसांखिनि दंबावो लोगोफोर न'आव थांग्रोनोसै माइखौथ' गायखांखायाखैबो नायासै जांख्राबो जाखाबाय होमबाबो दिनै जलफाना खामबो ओंखाम मोनजालाय जल खामदों बेदरजों मोनजालायगोन नै खारैबो आरो बारा गायजोबनो हायासै नोंथांमोना ओंखाम जानोसै दा बेवला दाउदै बे जाबाय मैखारि नै बे जाबाय नारें नै बे जाबाय फानलु लोगोफोर बेखौथ' आं खिथाजोबखाबाय आं ओंखाम जागासिनो đâu được không rất lắm không rất là anh đi cùng con này ăn naring gì á orang mau subscribe, like,